हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर जोंहा गाबोन फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि इन्टारभिउआ जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम जायफोर इन्टारभिउ होगोन नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बेस्ट अफ लाक हरग्रोनाय जाग्रोबाय दा बिनिफ्राय खोथाया जादों इन्टारभिउआरा माबायदि कुइसन सोंगोन दा माबायदि कुइसन सोंगोन नोंथांमोननिसिम आं बे भिडिअनि गेजेरजों एसे आइडियाखौ हरनो नागिरदों बिनिफ्राय इन्टारभिउआव नोंथांमोना माबायदि ड्रेस गाननानै थाङोबा मोजां जागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा इन्टारभिउ लाग्राया गासैखौबो नायजोबो बेहाय पार्सनेलिटि टेस्टसो लानाय जागोन नालाय दा नोङो इन्टारभिउआरा जा कुइसन सोङो बेफोर कुइसननि एन्सारखौ नोङो होनो हाजोबाबो जानो हागौ नाथायबा नोङो बिथांमोना नोंनि कारेक्टारखौबो नायो नालाय दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आबुङै आं माखासे बाथ्राखौ खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबोनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम बे इन्टारभिउआरा नोंथांमोननिसिम माबायदि कुइसन सोंनो हागौ बादि आं बेफोरनि बागै खोन्थाहरग्रोनो सानग्रोबाय दा इन्टारभिउआरा नैबे बिटिआर ओनसोलनि माखासे कुइसनखौनो सोंगोन जेरै जिके बिनिफ्राय फरेस्ट रिलेटेड बिनिफ्राय नेसनेल पार्कनि माखासे रिलेटेड कुइसनखौनो सोंनो हागौ बिनिफ्राय आसामनिबो नोंथांमोना गासिबो फरेस्ट रिलेटेड बिनिफ्राय माखासे जिके कारेन्ट एफेयार्सखौबो नोंथांमोना नायनानै थांबानो जाबाय नाथायबा आं बेखौ बुंहरनाय जायो दे नोंथांमोननिसिम नैबे जिकेनिनो कुइसनखौ सोंथारगोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि नालाय बे फरेस्ट गार्ड एबा फरेस्टारनि साख्रि नालाय दा बेवहाय फरेस्टनि रिलेटेडनो कुइसनखौ सोंथारगोन बेबादिबो नङा बिथांमोना इन्टारभिउआरा गोसोआव मा फैयो बेखौनो सोंगोन दा बेनिखायनो गासिबो कुइसननि थाखाय नोंथांमोना प्रिपेयारथ' खालामनो हाखायानोसै नाथायबा नोंथांमोननियाव जुदि नलेजआ थाखायोबा मिथियोबा जोबोद मोजां जागोन आरो नोङो रावबो बुंनो हाया इन्टारभिउआरा मा कुइसनखौ सोंगोन दा बेनिखायनो जिखिनि जाया कुइसन सोङा मानो नोङो एन्सार होनो हायोबा जोबोद मोजां हायाबा नोंथाङा हाया होननानै सिदा बुंबानो जाबाय आरो थगायनाय बेबायदिखौ नोंथांमोना खालामनो नाङा माने मानसिया एसे जिनियन जानांगौ बिनिफ्राय कनफिडेन्ट जानांगौ आरो पार्सनेलिटि टेस्टसो बिथांमोना लागोन नालाय दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय कुइसनफ्रा एसे नोंथांमोना फरायना थांदो आरो गावबागाव डिस्ट्रिक्टनि बागैबो एसे नायनानै थांबानो जाबाय नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव खैथा दैसाफोरनि नामफोर सोंनो हागौ बिथांमोना बिनिफ्राय माखासे जुदि इम्परटेन्ट साइटफोर रिलिजियास साइटफोर जेनेबा टुरिस्ट प्लेसफोर दङबा बेफोरखौबो एसे मिथिना लाबानो जाबाय जाहाथे डिस्ट्रिक्टनि बागै सोङोबा नोंथांमोना बेफोर जायगाफोरनि नामफोरखौबो नोंथांमोना एसे बिजिरनानै खोन्थानो हायो दा बिनिफ्राय माखासे बिथांमोना चिफ मिनिस्टार बिनिफ्राय गभर्नर बिनिफ्राय भारतनि माखासे मन्थ्रिफोरनि फरेस्ट मिनिस्टार बेफोरबायदिनि माखासे कुइसनबो सोंनो हागौ सिदा बिथांमोना कुइसन सोंगोन इसेबां टाइम लानाय नङा बिथांमोना मोननै मोनथामल'सो बिथांमोना कुइसनखौ सोंगोन नाथायबा बिनि गेजेरावनो गासिबो इन्ट्रडाक्सनखौ एसे मोजाङै होनो नाजाबानो जाबाय जुदि इन्ट्रडाक्सनखौ बिथांमोना सोङोबा जेरै गावनि नामजों लोगोसे बिमा बिफानि नाम बिनिफ्राय नोङो बबे जायगानि नोङो बेसेबां इडुकेसनेल क्वालिफिकेसन नों लानो बेसेबां फरायनाय बेफोरखौ खोन्थादो मोजाङै बिनिफ्राय हबिफोरखौ एसे मोजाङै खोन्थाबानो जाबाय हबिखौ जुदि नोङो जेनेबा क्रिकेट होननाय लोगो लोगो क्रिकेटनि बागै माखासे बिथांमोना कुइसनखौ सोंगोन दा बेनिखायनो नोङो जा हबिखौ होनो नागिरदों जेनेबा नोङो हमबाय आङो क्रिकेट गेलेनो मोजां मोनो बेबायदि होननाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम बिथांमोना क्रिकेटनि बागै माखासे कुइसनखौ सोंनो हागौ दा बेनिखायनो क्रिकेटनि रिलेटेड नोंथांमोना कुइसनफोरखौ नायनानै थांबानो जाबाय दा बेफोरबायदिनो बिथांमोना जाथामला कुइसन सोंगोन आरो माथ्र' हाग्रानि बागै एबा फरेस्टनि बागैल' बेबायदि कुइसन सोंलाबायगोन बेबादिबो नङा नाथायबा फरेस्टनि बागैबो नायनाया मोजां फरेस्ट एक्ट बायदिसिनाबो नोंथांमोना नायबानो जाबाय फरेस्ट कनजारभेसन एक्ट फरेस्ट राइट एक्ट इन्डियान फरेस्ट एक्ट बेफोरनि बागैबो एक्टफोरखौबो नोंथांमोना नायनानै थांबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय कुइसनफोरा बिनिफ्राय नोंथांमोना गिबियावनोथ' बोरै हाबनांगौ मानांगौ बेफोरखौथ' मिथिजोबखायो दा बिनिफ्राय आं बेफोरखौ खोन्थाहरनो दायो आङो माथ्र' नैबे ड्रेस क'डखौल'सो खोन्थाहरनो सानदों हिन्जावसाफोरनिखौबो खोन्थाहरगोन आङो हौवासाफोरनिखौ खोन्थाहरनो सानदों गिबियावनो आं हौवासाफोरनिखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना फर्मेल ड्रेस गाननानै थांबानो जाबाय फर्मेल ड्रेस होनोबाथ' नोंथांमोना मिथिखायो सार्टखौ नोंथांमोना गाननानै थांबानो जाबाय गुफुरानो जा बेलेग गाबानो जा माने मोनसेल' कालारनि नोंथांमोना गाननानै थांबानो जाबाय सार्ट गानोबाबो जेनेबा बेहाय मोननै मोनथाम कालार थानाय सार्टफोरखौ नोंथांमोना गाननो नांला गुफुर गानोबा गुफुरल' गानबानो जाबाय आखाइ गोलावखौ नोंथांमोना गानोबा आरो साबसिन जागोन नोंथांमोना आखाइखौ आरो थननो नाङा सार्टफोर गानोबा नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानांगौ सोरबाफोर जुदि मिथियाबा नोंथांमोना बेखौ मिथिना लादो आरो सार्टफोरखौ नोंथांमोना गोलावैनो सुट मारनानै गानबानो जाबाय लंपेन्टखौबो नोंथांमोना फर्मेलानो गानबानो जाबाय जिन्स बायदिसिना बेबायदि नोंथांमोना गाननो नाङा नोंथांमोननि सायाव आरो आं नाथायबा बेखौ बुंदों आरो गानाबा मोजां जागोन होननानै मानो होनोबा बिथांमोना पार्सनेलिटि नायगोन नालाय नोंनि केरेक्टारखौबो बिथांमोना नायगोन गासिबो ड्रेसनि सेन्सफोरखौबो बिथांमोना नायजोबगोन दा बेनिखायनो ड्रेसखौबो नोंथांमोना जेनेबा फर्मेल होनोबा नोंथांमोना बे जिनि माबाखौ लंपेन्टफोरखौ गाननानै थांबानो जाबाय गोसोम ना ब्लु गानो डार्क ब्लु गानो नोंथांमोननि सायाव आरो बेलजों ओमफ्राय नोंथांमोना सुट मारनानै थांबानो जाबाय आरो अब्ला नुनायावबो स्टेन्डार्ड नुगोन बिथांमोनाबो माने नायो नालाय मानसिखौ माबायदि गाननानै फैदों डिसिप्लिन नंगौना नङा बेफोरखौबो नायो आरो दा बेनिखायनो
जुदि नोंथांमोना मार्क मोजां मोननो लुबैबाथ' एसेबाबो मोजाङै नोंथांमोना बयनिख्रुइबो साबसिन नुजानो लुबैनाय मोजां कनफिडेन्स बेफोरखौबो नोंथांमोनाथ' नोजोर होखानांगोनखा मार्क मोजां मोननोबाथ' नोंथांमोना बेफोर गासैखौबो थाल लाखानांगोनखा दा बेनिखायनो आं बेफोर बाथ्राखौ बुंहरदों आरो दा नोंथांमोननि सायाव जाहैगोन बियो नोंथाङा मा गाननानै थाङो माबोरै कुइसन होयो कनफिडेन्स जागोन ना जाया बेफोरखौथ' जेब्ला इन्टारभिउआव कुइसन सोंगोन एब्ला माने मा एब्ला होनलाबायखिसै आंलाय एबा माने जेराव इन्टारभिउ जायगा टाउनाव सहैगोन मानसियाबो माने कनफिडेन्सबाबो उनाव एसेबाबो नार्भासआ जाहैगोन दा बेफोरथ' गासैबो माने नर्मेल कन्डिसनखा दा बेखौथ' जेबो बुंनो हाला एसेबाबो नार्भासआ जाहैखायो इन्टारभिउ थिलियाव दा जिखियानो जाया माने एसे कनफिडेन्सै नोंथांमोना नंगौखौ नंगौ मोजाङै एन्सार होबानो जाबाय जाथामब्ला नोंथांमोना फाल्थुयै एन्सार होनांला आरो हायाबा हाया बुंदो सिदायैनो आरो दा बेबायदिनो गेजेराव बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय आरो बिनिफ्राय आं बावबायसो हिन्जावसाफोरनिखौ खोन्थाहरनो हिन्जावसाफोरा नोंथांमोना कुर्ता ना मा होनो बेफोरखौ नोंथांमोना गानलांबा मोजां जागोन नोंथांमोना जेनेबा मोनसे कालारै बे थायोना कुर्ताफ्राबो जाथामला बायदिसिना कालारनि बेफोरखौ नोंथांमोना गानलांबा साबसिन जागोन जुदि नोंथांमोना मोनसेल' कालारनि प्लेनै मोजां प्लेनखौ गानलाङोबा नोंथांमोना साबसिन जागोन आरो दा हिन्जावसाफोरा दख'नाबो गानलांजागोन फर्मेल ड्रेसाव बियो गोलैखायो नालाय दख'ना गानलांना नोंथांमोना कुर्ता गानलाङो ना माखासे फर्मेल ड्रेस दंबावो नामाथाय हिन्जावसाफोरनिया आं बेखौथ' बुंनो हाला दा जेखियानो जाया माने हिन्जावसाफोरा मिथिखागोन जानांगौ माबायदि फर्मेल ड्रेसखौ बिथांमोना गाननांगौ सुइजार बायदिसिनायाबो फर्मेलाव गोलैदों आरो दा नोंथांमोननि सायाव जागोन बेफोर हिन्जावसाफोरनिखौ आं बारा बुंनो हाया माबायदि फर्मेल ड्रेसाव गोलैयो बिथांमोननिखौ दा जेखियानो जाया माने नोंथांमोना दख'ना गानलांबाबो जागोन आरो दा नोंथांमोना बिनिफ्राय 10थानि एसे सिगांफ्रावनो थाहैखाबानो जाबाय डकुमेन्टस भेरिफिकेसन बेबायदि जागोन नालाय गाबोन जायफोरनिया दङ बिनिफ्राय समफोर जायफोरनिया दङ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय लाइन एसे थाहैनांगोन आरो बिनिफ्राय डकुमेन्टस भेरिफिकेसनावथ' लाइन जाखानांगोन बिनिफ्राय इन्टारभिउआवबो नोंथांमोना एसे लाइन जाहोनांगोन मानो होनबा इन्टारभिउ लाग्राया मोनसे सानै साथामल' मानसिया लानाय नङा गोबांजन मानसियानो लागोन खथा बेलेग बेलेग खथायाव इन्टारभिउआ लागोन दा बेनिखायनो नोंथांमोननिया बे इन्टारभिउआ थाब जागोन आरो बारा गोबाव कुइसनखौ सोंखानाय नङा माथ्र मोननै मोनथाम बेबायदिनो सोंलाबायगोन आरो जाथामला कुइसनखौ बिथांमोना सोंगोन माथ्र नोंथाङाल' जाथामला जाहैनांला आरो जाथामला सोंबानदि कुइसना इन्टारभिउआरा जाथामला सोंबानदि नोङो जाथामला जानांगौ एटिटिउडा बेबायदि जानांला आरो नोंथांमोना कनफिडेन्सै मोजाङै डिसिप्लिनै नोंथांमोना एन्सारफोरखौ होबानो जाबाय आरो थख' जायखौ सोंदों बेखौल' नोंथांमोना एन्सारफोरखौ होनो नाजाबानो जाबाय आरो मोजाङै दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायो जानांगौ अब्लाबो जायफोर नोंथांमोना मिथिया आं नोंथांमोननिसिम बे भिडिअजों बेखौ खोन्थाहरनाय जाबाय आरो दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामहरलायदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों